खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन मैदेरनि गाग्लोबनायजों फिन सासे सुबुंनि जिउ खहा क'क्राझार सिम्बोरगावनि सितनापुरी बासबारि गामिनि 45 बोसोर बैसोनि लक्षीराम टुडुआ मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खहा जानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला गामियाव हाग्रानि मैदेर फैनायखौ गोबां सुबुंफोरानो नायहैदोंमोन। लक्षीराम टुडु बिथाङाबो मोसौ खाहैखांनायनि उनाव मैदेरखौ नायनो थांदोंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला मैदेरखौ नायनो थाखाय गोबां सुबुंफोरानो थुबुर जानायाव मैदेरखौ सोरगिदिं बेंख'नाय जादोंमोन। जायनि थाखाय मैदेरा गिनाय मोननानै खारदों आरो खारनायाव लक्षीराम टुडुखौ मोनदोंमोन बेयावनो बिथांखौ बुथारलांदों। लक्षीराम टुडुनि सेरावनो बर' सुबुंबो दंमोन नाथाय बिथाङा हाखराव गोग्लैनायनि थाखाय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। जाथायखौ खौरां मोननानै एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीया लक्षीराम टुडु बिथांनि नखराव नुजाथिहैनानै इउपिपिएल दोलोनिफ्राय अनसुंथाइ होदों। इउपिपिएल दोलोआ अनसुंथाइ होनायनि अनगायैबो सोरखारनि फारसेनिफ्राय जि मोननो गोनां बेखौ मोनगोन होननानैबो फोरमायथिदों। जायनाखि लक्षीराम टुडुनि नखराव बिसिजों लोगोसे सानै फिसाज्ला सानै फिसाजो बिहामजो आरो फिसौफोर गासै सागुखौ लक्षीराम टुडुआनो बेङोमोन। बेनिखायनो सोरखारनिफ्राय जि अनसुंथाइ मोननो गोनां बेखौ मोननायाव मदद होगोन होननानै एमसिएलए माधव चन्द्र छेत्री बिथाङा फोरमायथिदों। दिवाली फोरबोआव बम गावनायजों सासे सुबुंनि जोखोम हायद्राबादाव जादों बे जाथाया बम गावनायजों जोखोम जानाय सासे सुबुंफोरनि सोमोन्दै सरोजिनी देवी आइ हस्पिटालनि सार्जन डक्टर नाजावी बेगमा फोरमायथिनाय बायदिब्ला साजि जोखोम जानायनि मादाव साब्रैया गाज्रियैनो जोखोम जादों। साब्रैनि मादावनो सासे उन्दै गथ'निया मेगना गाज्रि जाबाय आरो गुबुन साथामनिखौ सार्जारि खालामनो नांगोन। बे जाथायनि अनगायै आसामावबो दिवालीनि समावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। दिवाली फोरबोनि थाखाय न'नि उखुम सायाव गाखोनानै लाइटजों साजायबाय थानाय समावनो मोब्लिबजों बोगथाबजादों जायनि थाखाय बिथाङा उखुमनिफ्राय गोग्लैदोंमोन आरो थैनो गोनां जादों। बे जाथाया सिलचर टाउननि दास कल'नियाव जादों आरो जाथायजों जिउ गोमानाय सुबुंनि मुङा ध्रुवज्योति चन्द। बेफोर जाथायनि अनगायैबो दिवाली फोरबोनि समावनो अरुणाचल प्रदेशनि गोजामसिन हाथायाव अर खामदों जायजों गं 700सो गलाफोरानो अरजों खामनानै सेवहांगार जादों। अरुणाचल प्रदेशनि नाहारलगुन पुलिस थाना आरो फायार स्टेशननि साखाथियाव थानाय नाहारलगुन डेइली मार्केटआव अर नांदों जायजों गं 700सो गलाफोरानो खामनानै सेवहांगार जादों आरो बे अर खामनाय जाथायजों गोबां कौटि रांनि खहा जादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला अर खामनाय जाथाया फुंनि 4 रिंगासो समावनो जादोंमोन। जेब्ला गंनैसोल' गलाया अर नांदोंमोन अब्लानो फायार स्टेशनाव थांदोंमोन नाथाय बे समाव मावख'आव रावबो गैयामोन। बेनि अनगायैबो जेब्ला अर खोमोरग्राफ्रा मावख'आव सफैदोंमोन अब्ला अर खोमोरग्रा गारियाव दैयानो गैयामोन। जायनि थाखाय अर खोमोरग्राफ्रा जाथायथिलियाव सफैनायाव गोबां उन जादों होननानै फोरमायथिदों। बे गिख्रंथाव जाथाय जानायाव पुलिसाबो मोजाङै गावसोरनि बिबानखौ मावाखै बेनिखायनो नाहारलगुन पुलिस थाना आरो फायार स्टेशननि डिउटियाव थानाय मावख'गिरिफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनांगौनि दाबि खालामदों नाहारलगुन बाजार वेलफेयार कमिटिया। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गलाफोरा औवा आरो बाथामजों बानायनायमोन। बेनि अनगायैबो गलाफोराव दिवालीनि थाखाय गोबां बमफोर लाखिनानै दोननाय दंमोन जायनि थाखाय अरा थाबैनो गोसारनो मोन्दों। लोगोसे अर जोंब्लावनायजों गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखाय अरा बांसिनै गोसारसिनदों आरो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। म्यानमार हादराव मिलिटारि हान्जा अदेबानि जुन्टा फर्सनि गाग्लोबनायाव सा 80नि जिउ खहा गावनि थामोनथा रैखाथि आरो गोहोनि थाखाय हाथियार दैनाय काचिन इन्डिपेन्डेन्स अर्गानाइजेसना आफादनि 62थि गायसनथि सानखौ काचिन रायजोनि कान्ची गामियाव फालिदोंमोन। बेयावनो जुन्टा मिलिटारि फर्सआ मोनथाम एयार स्ट्राइकजों गाग्लोबदों जायजों गिबियाव सा 60नि जिउ खहा जादोंमोन आरो उनाव बांनानै सा 80सिम जाहैदों। बेनि अनगायैबो सा 100नि गोबाङा जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला काचिन इन्डिपेन्डेन्स अर्गानाइजेसननि 62थि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै आफादनि केम्पनि साखाथियावनो मोनसे हाबाफारि खुंदोंमोन जेराव दामनाय देनाय मेथाइ रोजाबनायनि हाबाफारि दंमोन। बेखौ नायनो थाखायनो सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे आफादनि सोद्रोमाफोराबो जयैनो थुबुर जादोंमोन। गासै सा 500सो सुबुंफोरा थुबुर जानायनि रिपर्टआव मोननाय जादोंमोन। बेनि खाबु लानानैनो हाथियार लाग्रा आफादनि लिडार आरो केडारफोरखौ बुथारनो थाखाय जुन्टा फर्सआ मोनथाम एयार स्ट्राइक खालामदों जायजों सा 80नि जिउ खहा जादों। जिउ गोमानायनि मादाव माखासेया आफादनि सोद्रोमाफोर आरो माखासेया सरासनस्रा सुबुंफोर। रिपर्टआव मोनबावनाय बायदिब्ला गाग्लोबनाय जाथाय जानाय बे ओनसोलाव थांलाय फैलायनि लामाखौबो बन्द खालामनानै दोनदों जाहाथे जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय रावबो थांनो हाया आरो रावबो फैनोबो हाया।
बेनि थाखायनो गासैबो लामाखौनो बन्द खालामनानै दोनदों जुन्टा मिलिटारि फर्सआ। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनिफ्राय जेब्ला म्यानमाराव मिलिटारि रुल जादों अब्लानिफ्राय मिलिटारिफोरा गोबां गाग्लोबनाय हाबाखौ मावबोदों। 2021 मायथाइनिफ्राय दासिमनि मादाव बे गाग्लोबनायानो देरसिन गाग्लोबनाय होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो म्यानमारनि मिलिटारि फर्सनि हेंथायै गसंग्रा हाथियार लाग्रा आफादफोरनि मादाव काचिन इन्डिपेन्डेन्स अर्गानाइजेसनानो गोख्रोंसिन आफादनि मादाव मोनसे होननानैबो मिथिहोदों। गोदानै बेखेवनाय मिया मिउजियामखौ गवालपारा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना सिल खालामबाय। मिया मिउजियामखौ गवालपारानि डाबकार बिटानि लखिपुराव बेखेवनाय जादोंमोन। मिया मिउजियामखौ लुफुंनो थाखाय रांखौ बबेनिफ्राय मोनदों बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो मिया मिउजियामनि मेनेजमेन्टआ नांगौ बायदि बेनि सायाव फिननाय होनो हायाब्ला बेनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिनायनि उनावनो गोजौनिफ्राय बिथोन मोननानै गवालपारानि मिया मिउजियामखौ गवालपारा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना सिल खालामबाय। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मिया मिउजियामाव दिन्थिफुंनायफोरनि मादाव गुबुन गुबुन गाबनि लुंगियाल' मियाफोरनि जानायनि अनगायै जि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंनाय जादों गासैबो गुबुन हारिनि हारिमु गोजा होननानै फोरमायथिदों। जेरै एसामिसफोरनि ना हमग्राखौ दिन्थिफुंनाय जादों, नांगोल दिन्थिफुंनाय जादों आरो बेबायदिनो गुबुननि हारिमुखौ खावनानै गावसोरनि मुं होनो नाजादों होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि मिया मिउजियामाव नांगोलखौ दिन्थिदों जुदि नांगोलखौ मियाफोरनि अनगायै गुबुन रावबो हारियानो बाहाया होननानै फोरमान होनो हायाब्ला बेनि हेंथायैबो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। चित्रां साइक्लननि गोहोमा आसामावबो गोग्लैदों। आसामनि अनगायैबो मिजोराम, मणिपुर आरो त्रिपुरायावबो चित्रां साइक्लननि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि दाब दाब जायगाफोराव गोबां बारहुंखा आरो अखा हानायनि थाखाय न' बां बुखारजानाय आरो दै लोमसावनायखौबो नुनो मोननाय जादों। चित्रां साइक्लना भारतआव गोहोम गोग्लैनायनि अनगायैबो बांलादेश हादरावबो गोहोम गोग्लैदों आरो बांलादेश हादराव बांसिनै गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। चित्रां साइक्लननि गोहोमजों दासिम बांलादेश हादराव सा 24 सुबुंनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बांलादेशनि गासै मोन 13 जिल्लायाव चित्रां साइक्लननि गोहोमा बांसिनै गोग्लैदों जायजों दासिम सा 24 सुबुंनि जिउ खहा जादों। सा 24 जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो जोखोम जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। बांलादेश हादरनि नारेल जिल्ला, सिराजगन्ज, भाल आरो माखासे गोबां जिल्लाफोरावनो गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ रिपर्टआव मोननाय जादों। चित्रां साइक्लननि थाखाय गोबां अखा आरो बारहुंखा जानायाव बांलादेश हादराव गोबां दंफां लाइफांफोरानो बायसिनदों जायजों सुबुंफोरा होसिनजानो गोनां जादों आरो जिउ खोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो लैथोनि दोहौआ गोजौ गोजौ जानायजोंबो माखासे सुबुंफोरा बुखारलांजानो गोनां जादों होननानै मिथिहोहरदों। अरुणाचल प्रदेशनि लवार सियां जिल्लानि पटे गामियाव बड'फानि मुसुखा गायसननो थाखाय जायगा नायगिदिंहैदों। बिटिआर सोरखारनिफ्राय एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखा बानायनायजों लोगोसे कमिउनिटि हल अदेबानि न'ब्लां लुफुंनो थाखाय पटे गामियाव नायगिदिंहैदों। एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 1987 मायथाइनिफ्राय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा बड'लेण्डनि थाखाय जांख्रिखांदोंमोन बै समनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बे गामियाव थाफैयोमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबि खालामनायाव निसि फरायसा आफादजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां मदद होबोदोंमोन। बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों सोमोन्दो थानायखौ उन जोलैया जाहाथे मिथिनो मोनो बेनि थाखायनो बे ओनसोलाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखा लुनायजों लोगोसे कमिउनिटि हल लुफुंनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगो हमनानै सावरायलायदों होननानै फोरमायथिदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया। आरो बिथांमोननि थांखियाव अरुणाचल प्रदेशनि रायजो राजाफ्रा जेबो हेंथा होआखै होननानैबो फोरमायथिदों लरेन्स इस्लारि बिथाङा। जाहाजाव अर खामनायजों सा 14नि जिउ खहा। इन्ड'नेसियानि इस्ट नुसा टेंगारा प्रभिन्सआव जादों बे गिख्रंथाव जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला केएम एक्सप्रेस कान्टिका 77 जाहाजाव गासै सा 240 सुबुंफोर दंमोन। सा 240नि मादाव सा 230आ दावबायारिफोरमोन आरो सा 10आ क्रिउ मेम्बारफोरमोन। नाथाय जाहाजाव अर खामनायनि थाखाय सा 14नि जिउ खहा जानो गोनां जादों आरो सा 226खौ रैखा खालामनो हादों। मख'नो गोनांदि इन्ड'नेसियायाव गोबां दिप दङ जायनि थाखाय मोनसे दिपनिफ्राय गुबुन मोनसे दिपसिम थांनो थाखाय जाहाज बाहायनाय जायो। बेयावनो जाहाजफोरा गोबां जाब्रथाय जायो। थांनाय 2008 मायथाइयावबो नर्थ सुमात्रा प्रभिन्सआवबो सा 200सो सुबुं रोगानाय नावा गोदोदोंमोन। नांनायनि बारा सुबुं अनजिमा दैखांनायनि थाखायनो नावा लैथोनि गेजेराव गोदोदोंमोन जायजों सा 167 सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों।
नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।